खुलुमबाय लोगोफोर, दिनै 30 एप्रिल। नोंथांमोना आंनि बे गोदानै लाबोनाय खौरांखौ मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय आङो। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना बेबायदिनो आंनि चेनेलखौ खौरांखौ मोनबाय थानो थाखाय साबस्क्राइब बानायनानै होलांदो। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होलांदो। गिबि खौराङाव दङ, सासे बर' आइजोआ फिसाय थाखानाय आइजोआ सासे गुबुन हारि हौवाजों खारदों होननानै जोङो खौरां बिजों मिथिनो मोननाय जादों। बे हिन्जावखौ जोङो तामुलपुर पुलिसनि सिङाव थानाय दंफार गामिनि रबिन बर'नि असे बिसि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे हिन्जावनि मुङानो जादों रुफासि बर', नाथाय बेखौ बयबो बाङालि हौवाजों खारखोमाना दं होननानै खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। नाथाय दा बियो बबे जायगायाव दं बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। बाक्सा जिल्लानि मैयासो जानानै थांनाय 23 नं थैराबारि अराबारि गेलेग्रा फोथाराव जानानै थांनाय जिएसपिनि मिटिंआव माखासे गोबां दोलोनि सुबुंफोरखौनो जबरदस्ति लांनानै 25 रां होगोन होननानै गावसिनि दोलोआव सोहैदोंमोन। बिसोरो जइन खालामदोंमोन। बिपिएफ, बिजेपि, इउपिपिएल गोबां जइन जाहैदोंमोन। नाथाय बिसोरो गावसोरसो जबरदस्त लांनानै गावसिनि दोलोआव जइन खालामहैदोंमोन। नाथाय बेफोर गासिबो नंखायसो होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नाथाय बेयाव इउपिपिएल दोलोआ जइन जायाखै। बेखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। सरकारा आइजोफोरनि थाखाय फ्रियावनो मबाइल गंसे आरो लोगोसे फ्रियावनो 3 दाननि थाखाय रिचार्ज फ्रियावनो सोनानै हरगोन होननानै सरकारा बिथांखि लानाय जादों होननानै जों खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मैयासो जानानै थांनाय बाक्सानि बाथौफुरियाव हाग्रानि मैसोजों माखासे सुबुंनि जखम जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सुद लानाय आरो सुद होनाय, बयबो सांग्रां जा, नङाब्ला जागोन जोबथेसालियाव। बेखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दा जेरै मावबाय थादों प्रमद बर'आ, बेबायदिनो मावबाय थायोब्ला बिटिआरआ सुइजारलेण्ड जागोन होननानै हाग्रामा महिलारिया मोनसे मिथिंनि गेजेरजों फोरमायदों। मैयासो जानानै थांनाय सनितपुर डिस्ट्रिक्टआव बिटिआरनि दफा बायदियै मावफुंजाबाय आरो बेयाव गासै 632 गामिफोरनो हानि पाट्टा राननानै होदों। जों बेखौ मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन।